हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअ फिन बरायबाय जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आङो दिनै मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोन बेनिखायनो नोंथाङा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायलां अब्लानो बे दिनैनि गोजोनथाव एबा खुसिनि मोनसे रादाब बेखौ मोननो हागोन आरो जाय बिथांमोननो आंनि WhatsApp नाम्बार नांगौ बा मबाइल नाम्बार नांगौ नोंथांमोनहा भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै होलांनांगोन अब्लानो मोननो हागोन मानोना नोंथाङा भिडिअखौ स्किप खालामनानै ससे ससे दाननानै नायो एबा आद्रा नायो बिनि जाहोनाव आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननो हाया मानोना आं मोनफ्रोमबो भिडिअआवनो फ्राय आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होयो बा WhatsApp नाम्बारखौ होयो दा बिनिखायनो नोंथांनो नाम्बार नांगौब्ला भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम स्किप खालामाजासे नायनांगोन अब्लानो मोननो हागोन दा बिदिब्ला आङो दिनैनि गुबै मोनसे गोजोनथाव रादाबनि सायावहाय फोरमायनोसै नोंथांमोन बेनो जाहैबाय नोंथांमोन थांनाय 28 डिसेम्बर 2023 माने थांनाय बोसोरनि गोजाम बोसोरनि 28 डिसेम्बर खालि बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय नतुन श्रीपुर सनापुर होननाय गामिनिफ्राय जे 9 जन सुबुंफोरा गुजरातआव खामानि मावनो होननानै दावबायबोदोंमोन ट्रेनजों दा बे 9 जननि गेजेराव सानै सुबुङा गोमादोंमोन नङा होमबा रायजोफोर लामा ससेयावहाय ओंखारफ्लांनानै बिथांमोनहा बबेहायबा माने स्टेशनावहाय आन्दायनानै थादोंमोन न'खरनि एबा जायफोरा लाबोफादोंमोन बेवहाय बिथांमोनहा बिसोरखौ नागिरनानै मोनफिनाखैमोन दा बिनि जाहोनाव गोबां जोंबो टेनसनावमोन न'खरनियाबो गोबां टेनसनाव दंमोन आरो आङो बिनि सोमोन्दै बा बिसोरनि बागै मोनसे भिडिअसबो आं बानायनानै आपल'ड खालामदोंमोन रायजोफोरनिसिम जाहाथे थाबैनो मोनफिनो होननानै दा बावैसो सिगां आङो मोनसे फिन भिडिअ आपल'ड खालामदों बिथांमोननिनो सोमोन्दै बेवहाय बेवहाय सादिन बसुमतारीखौ मोनबाय होननानै नंगौ मोनबाय सादिन बसुमतारीनि न'खराबो गाहाम हामलायथि बावहरबाय नङा होमबा फिन बेबायदिनो मोनसे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय रमेश बर' बिथाङाबो आन्दायदोंमोन दा बिथांखौबो दिनै मोननो हाबाय न'खरनिफ्राय आंनो फोरमायहरदों आरो बिथांमोनहा रायजो राजानिसिम मोनसे सुंद' भिडिअबो हरदों रायजो राजानिसिम गाहाम हामलायथि बावहरदों दा रोजा रोजा साबायखर थाबाय बिथांमोननिसिमबो माने जाय बिथांमोनहा रिस्क लानानै माने आंनिसिम सिगां समनिफ्रायनो फोरमायहरदोंमोन बिथांमोन गोमाजेननायनिफ्रायनो दिनै मोनजासिम बिथांमोनहा आंजों कन्टेक्टआव दं आरो बिथांमोनहा मोनफिननायनि मोजां रादाबखौ आंनो फिन हरदों दा आंनि बे दायित्व नङा होमबा रायजोफोर आंनि बे मावनांगौ हाबा नोंथांमोननोबो फोरमायनांगौआ बेनिखायनो आं दिनै बे सुंद' भिडिअखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै दा नोंथांमोनहा बे सुंद' भिडिअखौ नायलांबानो जाबाय दा दिनै बेखिनियानो नोंथांमोन थेंक इउ खुलुमबाय आंनि मुङा प्रमद बर' आंनि बाबानि नामा रमेश बर' आइनि नामा हाइलु बर' आंनि गामिनि मुङा नतुन श्रीपुर सनापुर आंनि बाबाया 28 डिसेम्बर खालि गुजरातआव खामानि मावनो थांदोंमोन बेनिफ्राय ट्रेननिफ्राय बाख्लायनानै गोमादोंमोन आरो गोमादोंमोन बेनिफ्राय आंनि बाबाया दा न'आव मोनफैफिनबाय जायफोर बिथांमोना आंनि बाबाखौ नागिरदोंमोन बिसोरखौ रोजा रोजा हामबाय होयो आरो इसोरनिथिङाव इसोरखौ हाजासे हामबाय होयो जाहाथे इसोरा आंनि बाबाखौ मोजाङैनो मोजां न'आव मोनफैफिनबाय बेनि थाखाय हाजासे हामबाय होयो आरो आंनि बाबाखौ नागिरनानै दुखु खस्थ' जादोंमोन बिसोरखौबो आंनि मैखुननिफ्राय हाजासे हामबाय होयो आरो